Cheers! Moजां जाबाय दे सिमां नों फैबाय। बोरैथो फैया जानोब्रा आंलाय। एसे गोसाथ' जेबो मायाखौथ' आरो फेहोनो हाया माथो। निसाफ्रानो आजिखालि नांलायलांला लोंबाबो। ओमफ्राय दाख्लै निउ इयारावलाय? गैयालै खामानि गैयालै मा खालामबावनो जिबनफ्रानो बिदि जाबाय नालाय। दाथ' आरो नों फैसाबनायखायसो नङा होनबा? गासिबो नोंनिनो मायालै माया मा होनबावनो। नोंबोथ' बिराद हेल्प खालामगासिनो ना आंखौ आजिखालि। दे लोगोजों लोगोलाय आरो माथोबाव नङा होनबा? फै सालथे दा आरो फैदोलाय मागोआव। जागोन दे बन्धु फैगोन दे आङो। साला जिबनानो नोंनि बायदिसो जाबाय र' आंनाबो र'खरा। माथो होनबावनो जासिमा नङा होनबा? दे होनबालाय जोंहा सिमां। मागो नांदोंलै ओहै ओहै। मालायनि थाखायथ' मा बेखौथ' आं मिथिला। नाथाय नैबे मालायनि थाखाय जेब्लायबो मागो दमासि जेब्लायबो बैसागु हा जेब्लायबो रंजानाय बोथोर। बिदिनो जाखानांगौलै लाइफआ माथो। रंजाखायाबा फुर्ति जाखायाबा मा जिउआ नङा होनबा? धोद बोरैबा मोनबाय थाबायलां सयथिबो। मेहेर हैद माथो जाखोब्रा? दा आङो रायलायनो बाथ'दोंलै मिथिबायना डाइरेक्ट बुंबाय आं। ओमफ्रायथ' नोंसिनि खबरखौ खोनानानै दासिमबो फोथायनो हायाखै आङो। I'm really sorry to say नाथाय आं मोजां मोनाखैलै नोंसिनि खबरखौ। I'm not happy दासो माने मा होननांगौ आंलाय सरि जेबो बुंथ'लालै। ओमफ्रायथ' आं नायनोबो गोसो गैया really sorry। आलासि गोदानखौ आंनो नाङा। सोरनिबा फैनो गोनां खुसिखौ बिदिथ' बुंनो नाङामोन। दा दुखु मोनसिगोन ना सोरि मादैया? आंखौ गाज्रि मोनालै। जागोन दे मेहेर सिन्था जानो नाङा मेहेर। जोंहाबो उसुबिदा जायोब्रा है नंगौ नालाय नंगौखौसो बुंदोंब्रा खबरखौनो बिदि होबाय नालायथोब्रा है। नङा गासैबोथ' थिगैनो सोलिगासिनोमोन माथो। नोंनि लाइफजोंथ' जोंबो दंफायोब्रा आफा है। आरो बिनि सायाव हाथरखिबो दंबावोसोलै। इसर बिफा आंथ' मोजां मोनखाथाराखैलै। ओइ हामाब्रा आफा आंनो दंखायो माथो। नों मानो बिदि खालामनाय? एसे सिगाङावबा जेबो नङामोनब्रा ओमफ्राय दाथ' आं माबोरै आगैलायनांगौ जाखो? लाजिनाय मोनलायलांबायलां। आबैनो खिन्थाहरनि आं र' ओमफ्राय आबैखौबो लिंहरगोन आं। ओमफ्रायथ' हाथरखिखौसो नेगासिनो आङो। दिनै I love you बुंखाथारगोन आङो। ओइ जि उसुबिदा जायो जेखि जाया बाथोलै। ओमफ्रायथ' लोगोफोर सिन्था दाजा लाखाथारगोन र' आं हाथरखिखौ। ओमफ्राय आंखौ रागा जोंबा सोरबा मोजां नुवा होनदोंलै। दे होमबा सनु नोंनि थाखाय खनसे स्राय मिनिना हरसैलै आङो। Just for you baby मेहेरनिफ्राय आरोना। मा खालामनो रागाबो जोंफ्लांलाय लाङोना। डक्टर सार गासैबो अके ना? दाथ' जि रिपर्टआव मोनदों बेखौनो बुंगोन आङो। औ ओमफ्राय मा मोनदोंबा? जेलि नोंनियावथ' जेबो प्रब्लेम मोनाखै नाथाय इसान फंबाय। डक्टर डाइरेक्ट बुं। गासैबो अके जाखागोन दे इसान दाथ' प्रब्लेमा नोंनावसो मोनदों नों माब्लाबाबो बिफा जानो हानाय नंला फंबाय। एइ जानला मानला बुंनाङालै। आं नायनानै जि मोनदों बेखौसो फोरमायदों फंबाय। नंखायसो बेफोरो। बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंलाय डक्टर सार? नंगौ बिनानाव खमिया नोंनाव नङा इसान फंबायनावसो। मा बुंखो? नोंनि हस्पिटालखौथ' नागारखाया आङो मिथिबाय जानला मानला बुंलाबायनाया। जों गुबुनाव आरो थांबावगोन। मानोलाय बिदि बुंजानो? ओइ साला खेबसेनो फोजोबखाथारनोसै आरो माथो। I'm sorry सारां मोजां जानाय नङा। अके जाबायसो थागोन माथो। बेनिफ्राय साबसिन मोजाङानो जागोन फैयानो। अब्लानो गासैबो हेपि गासैबो थिग जागोन। बेबायदि खुसिखौलाय मानोब्रा जायजों सोरबा खुसि दं सोरबा खुसि गैया बखि बायसो थाखागोन दा सोरां।
जिलि आगै मा खालामबाय थादों बेयावलाय हारसिंनो जेबो नङालै ओरैनो ओमफ्राय आब' औ आं नोंनि थाखाय बिराद हेपिलै आब' एसेबां गिदिर खुसि मोनबावनो नागिरदों नाथाय जानो हागौ गसाया रावनोबो एखे खुसि हरजोबा खोमा बयनिबो खाफालाव बेबायदि खुसिया थाजोबा ना आब' मा बुंनो सानदों नोंलाय आगै आरो एसे समनि उनावथ' आरो नोंसिनि जिउआवबो बेफोरबायदि खुसिया फैगोन ना आगै दे आंखौ ओमफ्राय मालाथो आयं बानायबावगोन नोंलाय आंनिखौथ' बादखौनो दोन ओमफ्राय दाथ' नोंसिनासो गोदान संसार नालाय आंनि खाफालाव बेफोरबायदि खुसियानो गैया खोमा आब' मा औ आब' इसाना बिफा जानो हानाय खाफालानो गैया आब' मा होनदों औ डक्टरानो थारै थारैनो बुंहरदों आरोथ' मिथिला जोंनि जिउआव बेफोरबायदि खुसिखौ जों मोनगोन ना मोनला बेलाय बोरै जानो हानांगौ जाखो नंगौ आब' बेनो सैथो दाथ' बुंखाबायना आङो बयनिबो खाफाला समान नङा होननानै दे बेफोरखौ बाथो आब' आंथ' आलासि गोदानखौसो नेनानै थानोसै नोंनि खुसिखौ खोनानानै जेन आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों अबावलाय गोजोननायखौथ' दोनथ' बखियोसो आरोना जाखो आब' बांद्राय जेबो टेनसन लानाङा बेबायदि समाव दे औ जेब्लायबो हेपि थादे आब' अब्लासो जोंनि फैनो गोनां आलासियाबो हेपि थागोन मा होनबावनोब्रा जिउखौलाय आंनाबोथ' देरखानाय आंनि सेंग्रा देरनानै आबैयानो बे सोरांजोंसो थांना थाहैनायखौ नुवाखै साला एथ' बुङो आङो आबा न'आव फैदो नङा नाथायबा बिफायाल' मोजां बिमायासो गाज्रि मेहेराबोथ' मानो बिदि खालामनांगौ जाखो रदे सोर खोनादोंथाय आयै माबिफोरखौ दोनथ'हाय मा होनो आयै ओइ जाम्बि गथ' मालाय सोराङा बिफा जाबावनोसैनो मा होनदों आयै सोराङा बिफा जाबावनोसै आनै मा होनखो आयै सोराङा आयौ थैगोनसैहाय मा खबर खोन्थाखो नों आयै हाब मा जाखो माया खबरालाय नंगौना नङा जाखोसै थैबाय दानाबा र'खरा सिमां मिथिबाय सोराङा हाब दासो समायबावो नालै मानसियाबो डेन्जार मारलै बियो सैथो खोथाखा हाब बिराद खुसिनि खबर मोनथारबाय नामालै दाथ' नोंखौ मा होनना बुंबावगोन आङो सिमां दुखुनि खबर होननांगौ ना सुखुनि खबर होननांगौ जाखो बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आङो मानो थैयाखै थैगोन आङो दुश्मन बेयावबो मा डेन्जार मारलै खबरा देरांबो एसे खोन्थादो ओइ बन्धु माने आंनि सोराङा बिफा जाबावनोसैनो मालाय नंगौ नामा थैगोनहाय बिजोंबो मा डेन्जार निउस नङा होनबा कर'ना भाइरास बायदि आसोल डेन्जार हिन्जावलाय जागोन दे बियो जानला मानलाखौ फसाया आंना फिसालाया ओमफ्राय जेबो मोनाखै नों माया मा मोननोब्रा आजिखालि जेबोखौनो मोननो रोंला आङो नाथ' आं दुखुआव दङ नाथ' सुखुआव थेवबो आं अके हे बन्धु दे लेट्स सेलिब्रेट बाथो बेफोर खोथाखौ आंथ' बुंनो मा गोनांथि मेहेर बाबायानो दंखायो बिसिनावना न'आव थानाय बायदि मोनखायो आङो माने गासैबो जि मोजां खादा मादै सानैयाबो ओमफ्राय गासैबो अनो आंखौ ओमफ्रायथ' ना आंनाबो बिदि फेमिलि थानाय मोनबासोमोन ओमफ्रायथ' नोंनि खाफालाव बिदियानो गैयाना हाथरखि बिसिनावथ' आं साननैसोल' जाफैदों अब्लाबो जि मोजां मोनोलै आं थानो हजों मादैमोननावबो एसेबां मोजां मोनाखैमोन बिस्राजोंथ' जेबो सोमोन्दोआनो गैया अब्लाबो मोजां मोनो थानो मालाय जि अनलायलायोना बिसोरहा बेबायदिसो जानांगौ ओमफ्राय आगै गोदानबो फैबावसिगोनसो मोजाङानो मालाय आयु ओमफ्राय आंहासो बिदिथ' थाबाय थानो हायाना साननै
साननैसोल' थानानै थांसै आंबो। जायगायाबो जि मोजां समायखाबाय। गोसोखौनो गोजोननाय मोनखाबाय आंथ'। हाथरखि औ सानसोरां। माने माबा मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोनलां। आयौ औ ओमफ्राय मा बेलाय? दा मा होनना बुंजेनथाय? दे बुं आं खोनागासिनो। दाथ' रावबो गैखाया बुंसै खोमालां डाइरेक्ट लाभ इउ होनखानोसै आं। दे बुंदो दे। ओमफ्राय नों गाज्रि मोनमाराथ'? बिदि गाज्रि मोननि बाथ्रा नङाबाथ' मोना। जायखिया बुंनायदो। ओमफ्राय आं हले दिनै डाइरेक्ट बुंसैलै नों मा सानो बेखौथ' आं मिथिला जायखिया दिनैबा हले बुंखानोसैलां साला नेला नेलि गैला बुंसै। बुंगोन आरोना आङो हाथरखि मा नों मेहेरनि जानो हागोन ना? आइ लाभ इउ। बिथिं फैनाय नुदोंमोनथ' आं मानसिखौ। हाथरखि आंनि बे हाथरखि आइ लाभ इउ। मोजां मोनो आं नोंखौ। ओरैनोथ' दाख्लै नों बुंखाबाय नङा होमबा? मा? बादाखौसो मोजां मोनो नामा बेलाय? सानसोरांखौसो मोजां मोनो नों? मानो बिदि नुखो आंलाय? नों बिदि खालामनो हाया नोङो। थेंक इउ सानसोरां। नों माबोरै आदानि बिबारखौ नाजावखो? आंसो नोंखौ बुंनो नागिरदोंमोन। मोजां जायासै बियो मेहेरनि गोसोखौ सिफायदों। आइ लाभ इउ ना? ओमफ्राय नोंनिफ्रायबो येस खोथाना? नों आंनि जिउनि लोगोरि जानो हागोन ना? सानसोरां नों बिबार होदों आं नाजावबाय। नाथाय नों आंनि फिननायखौ दुखु मोननो नांला। माने? नोंथ' नोंनि गोसोनि बाथ्राखौ बुंबाय। दे मोजाङानो। आरो गोसोआव जि दं नोंथ' खुला खुलिसो बुंदों नङा होनबा? मोजाङानो सानसोरां। नाथाय आं दानो बेफोरखौ जेबोखौनो सानथ'वाखै। अके ओमफ्राय उनाव? उननिखौ आं दानो जेबो बुंनो हाथ'ला। आरो नों आंखौ गोरोन्थि बुजिनो नाङा। जायखिया आंनि जिउआव बेफोरबायदि रावबो जेबो गैथ'खाया। आरो बिदि जेबोखौनो सानाखै आङो। औ नों जोबोद मोजां। आरो आंथ' नोंखौ लोगो बायदि सानखायोआनो आरो जेब्लायबो सानगोन। नाथाय आंनो एसे सम होदे। आं जेबो बुंथ'नो हानाय नङा दानो। जेबो नङा दे। नेना थागोन आङो। दिनै गोसोनि खोथा बुंनांगौमोन दे आङो। साला नाथाय मा नुखो आङो? मा नुखो? आंनि बे मेगनासो थगायखो ना हाथरखियासो नंखाय? साला मेहेरनि जायगाखौ लानो सानग्रा। मेहेरा खालि सासेल'। जाय बुस्थुखौ मेहेरा नोजोर होबायना बियो आंनि। सोर बेलाय मेहेरनि जायगाखौ लानो सानग्रा? हाथरखिलै मार मोजां मोनलै आं नोंखौ गुबुनजों नायनो हायालै आङो। दसेखौनो नेनो हायासै नों आंखौ। नोंबो हाथरखिखौसो मोनबायना आदा? मोजां मोननो। आंनि लाभ स्ट'रिया जागायनायनि सिगां बेबायदि दियेन जानो हाया बेबायदि। आंनि अनगा गुबुननि बोरै जानो हानो नोंलाय? न' नों मारै बेबायदि आदाखौ फसायनो हानांगौ जाखो? दसेखौनो नेनो हायासै नों आंखौ? नों मानो बिदि खालामनाय? एन्सार नांगौ आंनो नोंनिफ्राय। रावनिबो थाखाय एसे दुखु जायाखैलै आङो मिन्थिबायना? आइ लाभ इउ। नों आंनि बाजै जानो। नोंखौथ' एबार प्रप'ज नङा डाइरेक्ट हाबासो खालामगोन आं। नोंखौ हाबासो खालामगोन आं एबार। मेहेरा नोंनि थाखाय ओरैबायदि फाग्लाना नों साननोबो हाया। मा नुखो नोंलाय आदानाव जे आंनाव गैया? माथो मोनसे जाना होबाय थाखोब्रा जारमासथिनि। फाग्ला गोसो जायखौ हास्थायबाथाय हास्थायबाय बाखि रावनिबो खोथा खोनासंनायाव गैया। आथुनि निशान दाबो नांबावाखैसो। जागोन गासैबो जागोन। नों दहाय आं बुंनायखौ गाज्रिथ' मोनाखैना? सानसोरां मानो गाज्रि मोनो?
I'm sorryलै माबाफोर गोरोन्थि जादोंबा जेबो साननो नांला दे आंबोथ' आरो जेबो मोनाखैना दे होमबालाय ओमफ्रायथ' उन्दुनो ओंखारथ'वाखैना नोङो बेखायनो दसे जिरायदों आङो दे मोजाङानो ना दानलाय मानोथो उन्दुनोरा ओमफ्राय नों गोजां खोमालै ना माने सुइटार एसे बायनो मोनबा मोजांमोन ना नांलाया दे मादैया होमबा जेबो जोमनो होदोंमोन ओमफ्राय इनिसायाबो सुइटार होखादोंमोन नै होमबालाय माथो जोमाखै नोङो बोरैबा गगा मोनगोन ना आं दायो जोमसै दे ओमफ्रायथ' दिनैनाथ' ओंख्रियाबो जानला मोनलासो जाबायलै माने दाउ लकेलखौनो जि नागिरहैदोंमोन आङो बेखायनो नाखौसो मोनबोबायना ओमफ्राय आइनाबो दंमोन जानो होथ'वानोलै मानोथो सानफ्रामबो बेदर नांलायगौ दिनै ओरैनोबा निरामिसजोंबो जानो हायो आलासिखौ नङा एसे मोजां मोनालै बिदिखौ ओमफ्रायथ' मार मोजां नांखायोलै नोंजों बिदि रायलायनो मोनबा आं न'सिनाव थांसै खोमालै रायलायबायानो थाबाय माथो बियो बिदाखौसो मोनबाय नोङो फसायनो बिदायाबो बेखौसो मोनबाय फसायनो ओइ हाथरखि दुखु नांदोंलै आं दिनै मोनथिबायना बाइग्लिना बायसा मोनखादों आं दिनै ओइ बेबि हाथरखि नोंसोर मा रायलायबाय थादों बेयाव खोनासंनो जिरायखादों र' आङो नोंनि थाखायनो आदा दिनै आंनि बुंनो गोनाङा ब्रेक just because of you जानाय नङा बिदि निशा ओमफ्राय नोंलाय उन्दुथ'वा आंबो उन्दुनो ओंखारथ'वाखैलै सानैजों दसे रायलायनोसै रा जेबो नङाना मा बाथ्रा रायलायदोंलै आंबो एसे खोनासंनो हागोन ना जिरायना मेहे दे होमबालाय जिरायनोसैबो आं नै माथो बाथ्रा रायलायदोंमोन ओमफ्राय गोदै ना गोखा बिदि जेबो नङा मेहेर ओइ मेहेर एसे साइडआव जिरायनो हाया नामा नोंलाय रिलेक्स ब्र माथो नांजाबाय थाखो ओमफ्रायथ' माने जोंनि फटक नायनो माने जोंहा हाथरखिजों आंजों दहाय खेबजादों आरोना मार बरियाबो फैखादोंलै आं थांसै खोमा दे दसे जिरायबावना मा फाव जाखो बेलाय मेहेर जिरायथा आदा आरे माने फटक नायनोसैब्रा जोंहा ना फिल्मफोर नायगोन ना नांगौबा ओइ न' सिङाव थांनो नोङो दे थाङा बुंबाय ना मा मानसियानो फाग्ला जाबाय नामाब्रा दे होमबा दसे जिरायनोसै दे होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै मोजां मोनदोंब्लाबो मोजां मोनाखैब्लाबो आरोना नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ ओमफ्राय सनामोन गुड नाइट ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसड जे हाथरखिखौथ' आंनि खालामथारगोन आं र' नायबाय था दे होमबा ना बाय बाय